सानजौफुनिसिम गाहाम हामलायनायखौ जासिहरनाय थाबाय लोगोफोर। नै दायो आङो क'क्राझार टाउनाव थांनो नागिरदों। नोंथांमोनहा जुदि आंनि भिडिअ बा चेनेलाव गोदानब्ला शेयार एन्ड साबस्क्राइब खालामनानै गालां। दायो टाउनावहाय दसेखिनि थांनो नागिरदों आरो क'क्राझार टाउनाव। नोंथांमोनहा नायलांदो। स' लेट्स गो। बेखौ लांला, बेखौ लांसै दिनै बाइकखौ। गारिखौ स्टार्ट खालामनायाबो जि गोबाव जाबाय, सालायनायानो जायाना, बांसिन नैबेखौसो सालायबाय थानाय जायो। नायलांदो लोगोफोर। गारिखौ स्टार्ट होनि। स्टार्ट होयैया गोबाव जाबायना, गारिखौ ओंखायनो स्टार्ट होनि। खनसेनो स्टार्ट जाबाय गारिया। सुनो मोनाखै गारिखौ, एकदमबारे लेथ्रायै दङ, सालाया ना। गगा मोनदों लोगोफोर। नायलांदो। गारि थावाबो बारा बुरजा गैया। नायलांदो लोगोफोर। ओंखारबाय आङो नै दायो, थांसै। नायलांबानो जाबाय आरो ना लोगोफोर। नायनो हागोन भिउआ माबायदि। अखा हानो नागिरदों, दहाय फुङाव अखा हाखांबाय। थ' नायलांदो लोगोफोर। नायलांदो लोगोफोर, आङो दायो थांगासिनो। बारा गोबाव नांनाय नङा, दसेनो सहैगोन। नायलांबाय थादो आरो ना लोगोफोर, आं नोंथांनो भिउखौ माबायदि देखायलांबाय थागोन। नायलांनो हागोन लोगोफोर। एकदमबारे बोथोरा बिराद गाज्रि जानानै दं आरो ना दायो। फुरा अखा हाहांहांनो। दहाय फुङाव हादोंमोन, मेक्सिमाम 20 मिनिटसो हादों आरो ना। ओमफ्राय मैयाथ' एकदमबारे हरसेया हाखादों आरो। नायनो हागोन लोगोफोर, थांगासिनो दायो। नायलांदो जाहाथे। बोथोरा एकदमबारे गुसु जादों आरो ना, गोजांलायो। स' नायलांदो लोगोफोर माबायदि। नैबेजों थांबा आइ हटेल मोनहैबाय आरो ना, नायलांदो। जोङो दायो मेन टाउनजों थांगोन आरो ना। भिडिअखौ बारा गोलाव खालामनाय जानाय नङा। नायलांबाय थादों। दायो जोङो फ्लाइअभार हाबबाय, क'क्राझार फ्लाइअभार। नायलांनो हागोन लोगोफोर। बेनो जाहैबाय क'क्राझार फ्लाइअभार। नायलां लोगोफोर। क'क्राझार फ्लाइअभार। बावखुंग्रिया बै नुहुरनायानो। नायलांबाय था आरो ना। माइक गैया, बिनि थाखाय एसे प्रब्लेम जानो हागौ। साउन्डआ एसे
प्रब्लेम जानो हागौ गाइसमोन